हौवा गोदान थुखैनो ओमफ्राय हिनजाव गोदान थुखैनो थाखाय दै खावनो थांनो ओंखारदों नै बिबाजैया लाबाय खल'खौ दै खल'खौ नै दा नै बैराथिया गासिबो दोङो आइजोफोरा गामिनि माइनावफोरा ओमफ्राय इथिं मन्दप बनायगासिनो दिउरिया फाया नै दै गोथार लादो थालिर फस्लानि मन्दप बनायगासिनो नै कमप्लिट जायाखै बनायगासिनो दङ रायजोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनखौ दै खावनो थांनायखौ खिथिनोसै एसे नै थांगासिनो गोजाननिफ्राय लायनाय जागोन दैखौ Kenapa deh? Salam tu lah. Jai Hura boleh. Jai Hura. Jai खावना लाबोबाय दाय थांगासिनो हौवा गोदान लाहानि न'आव लांगासिनो नै न' मोनफैबाय नै hौवा गोदान